बेलेगा हामबाय जों लाइ थानायाव दिनै खूब अमेन्द्र बिनि आखु फिमेनि बागै जोंबो थाइमालिया हाइपन दिनै खोनातेर दिन आबार हगै दिनै दिदेदिसि नोङो आइएलसिनि जरा कमिटि दंनाय बरनि बिसिंथि फाइ बर जे मानसा माइरं रक आलु रक मिथुबा फाइगा एक्चुअली मलाई चिकन साखाथे सुबा सुसि मबाइल चिंक मुंसा खाइमिया बाट बरन आइएलसि रक जे मानसा बर सुबा फाइगा बागै बरन बसं आमुत तिखलाय गारै हामबाय जानांगौ बारके खाकसाहा ini nang torok থেকে bo mairong bosta thep haske di alu bosta theri phamon ya bare kan ba khasama hamar maya